मोनसे लेखा बिलाइ जोङो होबाय बिथांमोननो साबायखरनि बिलाइ मोनसे होबाय बेनिफ्राय सासेयाव 20,000 करि जोङो होदों पार्टी तरफनिफ्राय BPF आरो BJP जोङो पार्टीया खांलायलायनानै जोङो बेखौ डनेसन खालामलायनानै जोंनिफ्राय आरो माबालायनानै पार्टी तरफनिफ्राय जोङो होदों आरो बेयाव हाग्रामा सारनि आखाइ दङ माने हाग्रामा सारानो बे पलिसिखौ लादों आरो बिथाङा जेरैबायदि सारा जि पलिसिफोरखौ दा बे 6-7 मासनि गेजेरावनो गभर्नमेन्ट फैफिननानै जेरैबायदि माने जोंनि BTCनि ओनसोलनि आरो BTCल' नङा गथै आसामनि थाखाय बयनिबो थाखाय गासै दिगाव जेरैबायदि सिन्था खालामदों जोबोद बाख्नायजाथाव आरो बेखौ नायदो उदाहरन हिसाबै बे हाग्रामा सारनिनो गासैबो पलिसि बिथांमोनखौ फेलिसिटेट खालामनाय आरो बेजों लोगोसे 20,000 अनसुंथाइ होनाया गासै जोंनि टटेल BTCआव गोबां रांनि प्रयोजन जायो आरो दिनैबो गासै 113 जन जोङो मोननायखौ जोङो 20,000 करि जोङो मान बावनाय बिलाइजों लोगोसे बे 20,000 फैसाखौ बिथांमोननि आखायाव गार्जेन आरो स्टुडेन्टखौ मान बावनानै आर'नाइजों मान बावनानै जोङो होबाय भबिष्यत बिथांमोननि जिबना उज्जवल जाथों आरो बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि BTCनि आसामनि भारतबर्षनि बिसोरो भबिष्यत दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायबाय 5 लाखआ बे अफिसियेल हिसाबै BTC अफिसियेल हिसाबै मोनगोन एमआइला जायहा टप 10 आव दं बिसोरो 3 लाख करि बाखि बै जायनाखि टप 10 आव मोनदों गुबुन गुबुन माबायाव साबजेक्टआव बिसोरो 5 लाख करि मोनगोन दा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफोरा बे UN एकाडेमिफोरखौ एगजामटेड खालामनो गासिनो दं बे माबा एजुकेशन EM दङ लोगोसे जोंनि हाग्रामा सार थाबाय बिथांमोना मा सावरायनानै दिहुनो फाइनालाइज जाथ'वाखै जागोन खिन्थु होगोन बेखौ दासिमाव बिदियाव दङ खिन्थु होनोबो हागौ प्राइभेटफोरावबो होनोबो हागौ दा सरसायाव दंबाय थायो फ्राय फाइनालानो जाबाय जाखांनायनि उनाव अफिसियेलि बिथांमोनखौ लिंहरनानै गावबागाव डिस्ट्रिक्टआव होनो हागौ नङाब्ला बबेयाव होयो बे जोंनि गोजौनि BTCनि सारमोननि खोथा जाहैबाय